गोथार बर'दिनखौ गिर्जायाव रंजा बाजायै फालियो। गोथार बर'दिनखौ बाजुगाव पिआइसि मण्डलियाव रंजा बाजायै फालिनाय जायो। गोथार बर'दिनखौ गुबुन गुबुन ओनसोलफोराव फालिनाय बादिनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बाजुगाव पिआइसि मण्डलियावबो रंजा बाजायै फालिनायखौ नुनो मोननाय जायो। बाजुगाव पिआइसि गिर्जानि गोथार बर'दिननि खेरल रंजानाया 29 डिसेम्बर खालि थुंगेबाय। गोथार बर'दिननि गिबि साननिफ्राय खेरल रंजानायखौ जागायनानै न'खर न'खर हाबनानै दिनै थुंगेयो बे खेरल रंजानाया। मख'नो गोनांदि मण्डलिनि गासै 200निबो बांसिन न'खरफोराव हाबनानै उन्दै गेदेर बयबो खौसेयै खेरलखौ रंजानाय जादोंमोन। फोरबु जिसु ख्रिस्टनि अननायनि गेजेरजों देग्लायनि गोथार बर'दिनखौ गाजा गोमजायै फालिनो हानायनि थाखाय फोरबु जिसु ख्रिस्टनिसिम साबायखर बावहरदों बाजुगाव पिआइसि गिर्जानि सानडे स्कुलनि आफादगिरि आगस्ट कलम्बस नार्जारिया। लोगोसे इं 2024 मायथाइनि 1 जानुवारि सानखालि गेदेरथार गिर्जा हाबनायाव मुलुगनि आरो हादरनि सान्थिनि थाखायबो आरज खालामनाय जागोन होननानै फोरमायबावो कलम्बस नार्जारिया। गिबिसिनथाराव नोंथांमोननि चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो बर'दिननि आरो फैबाय थानाय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरसै। बे जेरैबायदि नोंथाङा सोंदों जे 25 थारिखनिफ्राय लानानै दिनैसिमाव क्रिसमास खेराइ मोसानाया माबायदि जाबोखो बेनि सायाव आं ओरैबायदि बुंनो नागिरदों। बाजुगाव इसोर सिबियारि गथ' गथाय बोराइ बेन्थ' साफ्रोमबो 25 थारिखनिफ्राय लानानै दिनैसिमाव रंजा बाजायै जोंनि मोनफ्रोमबो इसोर सिबियारि न'खरफ्राव जोङो न'खर न'खर थांनानै बेबायदिनो इसोरनि बिसा जिसु ख्रिस्ट जोनोम जानाय सानखौ जोङो रंजा बाजायै जोङो गामि गामि एबा न'खर न'खर थांनाय जों फोरमायबोदों। जेसेबांबो जोंनि बाजुगाव पिआइसि मण्डलनि सिङाव थानाय जेसेबांबो न'खर दं गंफ्रोमबो न'खरफ्राव बेबायदिनो जोङो दामै देयै दोलै नोगोरै जों बेबायदिनो इसोरनि जेनाखि बिसा जिसु ख्रिस्ट जोनोम जानाय सानफोरखौ जों गाजा गोमजायै जोङो फालिबोदों आरो बे फालिनाया दिनैहाय थुंगेबाय। दा बेबायदिनो थुंगेनायखाय दिनैहाय नैबेयाव गासैबो जोंनि गथ' गथाय बिमा बिफा जोंनि बे गिर्जा लांगोनायाव जोबथा दिनैनि बे खेरलखौ फोजोबनो थाखाय ज' जाफैदों। दा बेबायदिनो जोङो फैबाय थानाय समावबो इसोरा जाहाथे जोंखौ मोजां दैदेनलाङो बेबायदिनो जोंनि गासैबो जिउ खांनायफ्राव इसोरा जोंजों लोगोआव थानानै गावनि अननायनि साया सायख्लुमखौ दोननानै जोंखौ दैदेनो बेनि थाखाय जोङो दिनैहाय आर'ज गाबगोन। फेमिलियाव बे खेरल मोसानायखौ गिदिंनाय जागोन। जोङो ओरैनो जोंनि बाजुगाव पिआइसि मण्डलियावहाय 208 फेमिलिफोर दङ। बिनि मादाव जोङो जोंनि डिनोमिनेसननि न'खरफ्रावल' नङा गुबुन गुबुन डिनोमिनेसननि न'खरफ्रावबो जोङो इसोरनि जोनोम जानाय सानखौ जोङो फोरमायदों आरो बिथांमोननि न'खरावबो हाबनानै जोङो रंजादों। बिथांमोननि न'खरनि थाखाय बिथांमोननि बिहि बिसा गथ' गथायफोरनि थाखाय जोङो इसोरनियाव आर'ज गाबबोदों। जों मिथिनो मोनो गोदान बोसोरनि जागायजेननाय थारिख जायखौ 1 जानुवारि होननानै बे सानखालि गेदेरथार गिर्जा हाबनाय जागोन। मा आर'ज गाबगोन बे गिर्जा हाबनायाव? बे 1 थारिख जानुवारि बोसोर गोदानाव गुबुन गुबुन देशफ्राव जेरैबायदि आर'ज खालामो बेबायदिनो जोंनि बे प्रेसबिटेरियान इन्डिपेन्डेन्ट चार्च अफ नर्थ इस्ट इन्डिया बाजुगाव बेयावबो 11थायाव जोंहा मोनसे गिदिर बोसोर गोदानखौ आजावनाय हाबाफारि एबा सेवा दङ। दा बे सेवायाव जोङो सारा बिश्वआव दिनै जेरैबायदि गोबां गाज्रि रोखोमनि बेमारफोरजों बेबायदिनो हादरजों हादर दावहा नांनायफोर बेबायदिनो जोंनि हादरावबो गोबां रोखोमनि बेबायदिनो स्टेटफ्राव गोबां रोखोमनि बेबायदिनो गावजों गाव दाङाबाजि जादों। दा बेफोर गासैबोनि थाखाय जोङो इसोरनियाव गंग्लायै जोङो आर'ज खालामगोन। जेरैबायदि जिसुआ संसारखौ बासायनो थाखाय एबा संसाराव सान्थि होनो थाखाय जेरैबायदि बियो जोनोम लादों दा बेबायदिनो जाहाथे बिनि जोनोम लानायनि गेजेरजों जोङो जाहाथे जोंनि देशफ्राव जोंनि हादरफ्राव जोंनि ओनसोलफ्राव जाहाथे सुख सान्थिया फैयो बिनि थाखाय जों इसोरनियाव जोङो खर' गंग्लायजों आर'ज खालामगोन। देग्लायनि क्रिसमासखौ मोजां रोखोमै फालिनो मोननायनि थाखाय माबायदि गोजोननाय फोरमायगोन?
गिबियावनो जोंनि बिफा इसोरखौ जोङो धन्यबाद होनांगोन मानोना बे बिफा इसोरनि दैदेननाय आरो आशीर्बादनि गेजेरजोंसो जोङो दिनैनि बे 2023 सननि जेनाखि क्रिसमास बेखौ जों गाजा गोमजायै जोङो फालिनो हादों। बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आंनि सिमां गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। कुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।